अन्याय आरो जोंनि सिख शिड्यूलखौ भायलेट खालामजादों। बेनिखायनो जों सिख शिड्यूलखौ बिथांमोनहा गैला नामा होनबा बिथांमोनहा सिख शिड्यूलनि सोमोन्दै बुङा, जेबो बुङा। खिन्थु सिख शिड्यूलखौ लाखियाब्ला जों ट्राइबेलफ्रा थांनानै थानायनि जोंहा जेबो मोन्थाय थाहैनाय नङा। आदानि आम्बानिनो बैयाव प्रप'जालाव होबाय 3,600 होनानै बे जिनिसा गासिबो जोंनि बेल ब्लकआव थानाय मानसि आरो बाहाय जोंनि बर' जोंनि मावनानै जानाय मानसिफोरनि हा खहा जायो। 1 लाख होबाय, 4 लाख होबाय, होमबा बिनि बिथोराव बै इलिगेलफ्रा बेसेबां हाबखो जों बेखौ नागिरनांगौ। आरो बियो दा होदोंब्लाबो जिहेतु बे कनस्टिटिउसनेल नङा, बियो जेरैखियाबो केन्सेल थांनांगौ। खुलुमनाय थाबाय गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम। दिनै जों बिसेस बे माखासे हानि आरो जोंनि बे फैगौ इलेक्सननि थाखाय जागोनफोरनि थाखाय जोंनि ट्राइबेल राइट प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय सरै बुंनो नागिरदों जे जोंनि बे हा थारमाने इलिगेल भाबै ST LACआ जोंनि BTCआव इसे मिटिं लानानै जे प्रस्ताब लादों जे BGR PGR आरो जोंनि बे माबायाव कास्टलेन्ड होननानै जे बेखौ जोंनि जाय मोन्थायखौ ट्राइबेल मानसियाल' मोनो, बे नन ट्राइबेलफोरनो गोबां हा बिथांमोनहा होबाय। दा बेखौ जों नुनानै जोङो गोसोआव बिराद आघात मोनबाय, बिराद दुखु मोनबाय। दा जोङो RTA खालामनानै नुबाय बिथांमोनहा गावसोरनो थिग मथे बुंनो हायाखै बिटिआर गभर्नमेन्टआ जे जों मालाबा होनो जों 2 लाख 2.5 लाख होबाय, दा 3 लाख होबाय, एथ' होबाय होननानै बुङो। दा जोङो अनेकाव जों RTA खालामनानै मोनबाय जे बे जों RTA खालामगासिनो दं, RTA खालामगासिनो दं। मोनफ्राम ST LACनि मायाव जों ST LACआव जों RTA खालामदों। दा बेवहाय मोनबाय मा गासिबावबो जे मानसिफ्रा इनएलिजिबल जायफ्रा मोननो हाया बिथांमोनखौ गासिबो जों मोनबाय मोनफ्राम ST LACआव। आरो दिनैसिम खेबथाम खेब्रैल' नङा, गोबांबार बिथांमोनहा माने लेन्ड एडभाइजारि बर्ड जनानै एलटमेन्टखौ होबाय। दा नुबाय दा 3 लाख 4 लाख जे होबाय होनदों, जों सानदोंमोन मा जोंनि ट्राइबेल मानसिफोर बा जायहा बिफानिफ्राय फिसालानो खालामनानै होनाय बेफोर जानांगौ जादों सानदोंमोन। दा जों RTA जों नुबाय मा जेराव माने नन ट्राइबेल गुबुन हारिनि मानसि नन ट्राइबेलफोर बिथांमोनखौ होबाय, जेखौ जोङो गिबाय थादोंमोन, जेखौ गिनानै आसाम गभर्नमेन्टआबो दिनै बिसोरखौ होआखै, जेराव माने दिनैसिम इभिक्सनसो खालामदों। खिन्थु जोंनिया मा जोंना बिसोरखौ सोनानै लानानै आरो बिसोरनो होगासिनो दं। दा जों बे बिथां जोंनो लेन्डनि जाय EM बिथां फेरेंगा सार बिथांजोंबो जों रायज्लायबाय जे बेखौ बोरै होदों। आरो जोङो माने माखासे ST LACफोरजों रायज्लायबाय बिसोरखौ बोरै होदों। दा बे इनएलिजिबल मानसिफोरनो बोरै होखो, दा बिथांमोननो जों RTA होनानैबो सोंबाय जे नोंसोर बेखौ बोरै होदों, बे गुबुन नन ट्राइबेल मानसिनो बोरै होनो हाखो, PGR BGR बे गभ कास्टलेन्डआव बोरै होनो हाखो। दा बिथांमोना बुंबाय बावहाय माने बेल ब्लक नङै जेनेरेल सिट होनना बुंबाय, जेनेरेल सिटआव होदों। जेनेरेल सिट 6 शिड्यूलाव माबि जेनेरेल सिट बिनि एन्सारखौ दा आवगायावबो होदों होननांगौ। जों बे जिल्ला सोंनो होनबा आवगायावबो होदों, आवगायनि गभर्नमेन्टआबो होदों। दा आवगायनि गभर्नमेन्टआ जा भुल खालामनानै होदों बेखायनोथ' नोंथांमोननि गभर्नमेन्टआ फैदों बे भुल खालामदों। खिन्थु बे आवगायाव भुल खम होदों बिथांमोना होनदों 1800ल' होदों, माने 2500ल' होदों। नंगौ बै समाव होदों, बेबायदि होदों जानो हागौ, बिनि बिथोरावबो भुल थांदों बिसिनावबो। खिन्थु बिसोरल' होदों, माने जाय हा मोननांगौ बेखौसो बिसोरनो होदों, आरो जाय मोननो मोना बेखौ होनो हाया, ओंखायनो होआखै। खिन्थु दिनै इसे मिटिं लानानै नन ट्राइबेलफोरनो हा होनायाव दा नुबाय मा जोङो बिथांमोनहा इसे मिटिं बिदि खालामबाय, नन ट्राइबेलफोरनो गोबां होबाय। नै जों दा जों सानख'नानै मोनदों जे बेवहाय जेसेबांखिनि मोनसे माबायाव 800 दंब्ला 250-300आनो गुबुन नन ट्राइबेलफोरनि। होमबा दा बेसेबांबा बुरजा जाहैगोन। दा जों बिथांमोनहा होनदों दा 3.5 लाख होबाय, 4 लाख होबाय, होमबा बिनि बिथोराव बै इलिगेलफ्रा बेसेबां हाबखो जों बेखौ नागिरनांगौ। आरो बियो दा होदोंब्लाबो जिहेतु बे कनस्टिटिउसनेल नङा, बियो जेरैखियाबो केन्सेल थांनांगौ। जोंनि हिसाबाव बेखौ होनो मोना। आरो बिनि बादैबो बिथांमोनहा आदानि आम्बानिनो बैयाव प्रप'जालाव होबाय 3,600 होनानै बे जिनिसा गासिबो जोंनि बेल ब्लकआव थानाय मानसि आरो बाहाय जोंनि बर' जोंनि मावनानै जानाय मानसिफोरनि हा खहा जायो। दा बेखौ जोङो एसेबाबो होबथानो हाबाय, दा बेनिफ्राय सोलायगोन। आरो बिनि थाखाय जों आयेननि बेब'स्था लागोन होननायाव हिमन्त बिश्व शर्माया मिथिहैदों जे आयेननि बेब'स्था लागोन होननायाव बियो बेवहाय खालामनाय जानाय नंला, नोंसोर होथ्राब्ला जोङो माबायाव धुबुरी आरो गवालपारायाव लांगोन होनना बुंबाय।
धुबुरी आरो गवालपारायाव लांगोन होननानै बुंनायनि खारना बेनो जे बे ट्राइबेल 6 सिडुल बे मायाव 6 सिडुलाव होनो हाया बेखौ बियो मिथिगौ जायनि थाखाय जोङो बियो माने पाब्लिकफोरनि धौ बा जोंनि गभर्नमेन्टनि माबादि होनो हानाय हायै बेखौ नायदोंमोन खिन्थु जों नुबाय मा जेला जों बेखौ बुङो जों आयेननि आश्रय लायदों खिन्थु जों केसखौ होथ'थानाय जायाखैमोन खिन्थु जोङो अलरेडि जों खालामजोब्बाय बेखौ हिमन्तआ मिथिहैनानै बुंदों जे धुबुरी गवालपारायाव लांगोन फरेस्ट दा आरो गुबुन जोंनि माखासे मानसिफ्रा दुदुमारि फानिजानि बिथिंजाय लाबोबावगोन होननाय जोङो दा खोनादों आरो दा सार्भे जागासिनो दं खिन्थु बाव नुबावबाय मा जों होनदों जे जायगायाव जुदि होथारनांगौ डेभेलपमेन्ट नाङा नामा होनलायनायाव जों डेभेलपमेन्टखौ नांगौब्लाबो जोंनि जाहाथे जोंनि मानसिया लस जाया जोंनि ट्राइबेल मानसि जोंनि बर' मानसिया जाहाथे खहा जायाबालानो जों जे जायगायाव मानसि गैया जे जायगायाव आबाद मावनाय गैया बे जायगायाव हो होमबा जों नुबाय मा मालगावआवबो 938 बिगा होबाय मालगाव नै बे SD LAC निजों पास खालामनाय क'क्राझार सार्कोलनि रेभिनिउ सार्कोलनि बहाय मालगावआव 938 बिगा बे दा सापराव होखारबाय थादों सापरजों जोंनि बे मिजों बिटिसिआव माखासे बेयाव माखासे बिसिनाव 2500 बिगा आसामाव खिन्थु जोंनि बिटिसिआव 938 बिगा बे 938 बिगायाव जोंनो मालगावनि रायजोजों रायज्लायहैबाय जे नोंथांमोनहा मा होनो बिनि सायाव बिथांमोनहा होनबाय जे जोंनि हा गामियावबो थाङा ओमफ्राय दुब्लियावबो थाङा खिन्थु बै जायगाया जोंनि बिटिसिनि खिन्थु बाहाय गुबुन हारिफोर दंजोबो बाहाय जों माब्लाबाबो थांनो हाया बिदि बुंनाय जों हगारोबा थिगासे बेहाय हगारजायो होमबा जोंहा बाउन्डारिबो जागोन होननायखाय एग्रि जालायबाय दा होमबालाय सरकारा होयोब्ला जों आपत्ति गैलिया होनना बे गामियाव बुंबाय दा खिन्थु जोंनिखौ ओमफ्राय बै गुबुन हारियासो अपोज खालामबाय जे जों बे बिटिसिनि हासो बेखौ जों हगारा होननानै बे गुबुन हारिफ्रासो अपोज खालामनानै दा बे जायगायाव दा सुखुवाखसै बेवहायसो जोंना जाथों सानदों हय बेहाय बिसोर गुबुन हारियासो जाहोयैनि प्रस्ताबखौ लाबावबाय जों मिथिदों आवगायाव सार्भे जाखांनानै मोनसे मेप होबाय ओमफ्राय बे मेपआ दा बिसिनि गामिखौ बे गुबुन हारिनि बुंनो हागौ बे बांगालफोर गाहाय बे बांगालफोर दा बिसोरसो प्रटेस्ट खालामहैबाय जे बेखौ लानो नाङा बे बिटिसिनि होननानै दा बेखौ जायाबादि बिसोरनियाव माने बे गामिखौ दानख'बा गैला होमबा माने बिसोरो जोंनाव थाबसिननो मोननाय जाहैबाय आरो बेनि बादैबो दा मा जाखो नायगावआव 3000 बिगा लेन्ड बेंकआव सोबाय बे लेन्ड बेंकआव मानो सोदों बाहाय जोंनि गामि गैया नायगाव बर' नायगावनि बे बांगालद'आ बे बांगालद'आव जोंना खेबथाम खेब्रैसो जोंनि बे बर'फ्रा गोदो सावजानाय माबा जानाया नाख्रेबजानाय गामि दरसेल' एसे खम संख्यानि मानसि खिन्थु बेहाय बेसेबांबा 3000 बिगाखौ बै गुबुन हारिफोर दंजोबो बांगालद'आ बे बांगालद'आव जोंना खेबथाम खेब्रैसो जोंनि बे बर'फ्रा गोदो सावजानाय माबा जानाया नाख्रेबजानाय गामि दरसेल' एसे खम संख्यानि मानसि खिन्थु बेहाय बेसेबांबा 3000 बिगाखौ बै गुबुन हारिफोर दंजोबो फरेस्ट लेन्ड PRF बावहाय बेखौ 3000 बिगाखौ लेन्ड बेंक खालामनानै होबाय दा बे लेन्ड बेंकआव जिहेतु मानसि गैया जोंनि मानसि गैया खालामोबा बाहाय खालामनो हागौ दा ओंखायनो जों बुंदों बे दुदुमारियाव खालामस्लायस्लाय बा बै फानिजानि बा बै परबजराव खालामस्लाय बाहायबो खालामहै नाथाय बेखौ बिदिबा बे हायाव जोंनि मानसि गैयियाव बेखौसो ओरैनो दोनदों बेखौ लेन्ड बेंकआव होमबा निस्सय बाहायबो मोनसे बिस्रा माबा मोनसे माबा लानानै दं बेनि थाखाय बावहायबो माबा मोनसे खालामनो थाखाय षड्यन्त्र खालामनानै जों लादों होननानै जों साननो हायो दा बावहाय जेबो गैया खिन्थु बाहाय खालामोब्ला आपत्ति गैयामोन खिन्थु जेला जों बेयाव आपत्ति खालामो होनब्ला बिथांमोनहा जोंनि जाय आदानि कम्पानिनो होनो नागिरदों बिथांमोना जोंखौ गाज्रि मोनो दा बेवहाय बेबायदि गुबुन हारिनो होनाय इन्डिभिजुवेलावबो जेनेबा साफानोबो बेबायदि एथ' बुरजा होबाय जेराव माने गासिबो बिथांमोननि गासिबो मोनफ्रोमबो SD LAC जेरै जोंहा 19टा माबा दङ सार्कोल दङ 19टा सार्कोलाव मा बेसे बुरजा होखो दा जोंहा बेसेबां जोंहा हाया खहा जागोन दा बिदि होयोब्ला जोंनि हाया बहा थागोन सासे मोनसे कम्पानि जुदि 3000 रामदेबनो होबाय 4000 नैबाहाय 2000 माबायाव तामुलपुराव होबाय 1000 बिगा होमबा रामदेबा ओरैबायदि बिसोर जोंनि एग्रिमेन्टआव बे होदोंमोन बिटिसि गभर्नमेन्टआव जे रामदेबनि जोंनाव गासिबो लेखाया दंजोबो रामदेबनि एग्रिमेन्टआव बियो 50,000 होनानै बे एग्रिमेन्टखौ खालामनानै ओमफ्राय 1 बोसोर बिसोरो माबा खाजोनाखौ होबाय थानांगौ इनक्रिज खालामनांगौ आरो बेखौ 3 बोसोरनि बिथोराव जगापिट ट्रास्ट खुलिनांगौमोन बे जगापिट ट्रास्टखौ खुलिदोंना खुलियाखै जगापिट ट्रास्टआवबो जोंनि मानसियासो थाजोबनो मोनगोन जोंनि मानसिखौ लाफानानैसो खालामनो मोनगोन ट्रास्टआ दा बे ट्रास्टखौ खालामाखैब्ला बेखौ जोङो बेनिफ्राय बेखौ जोङो केन्सेल खालामनो हायो आरो बेखौ जोंनो रिभिनिउ होदोंना होआखै बे रिभिनिउखौ नायनांगौ दा जों बे रिभिनिउनि थाखाय बिथांमोना RTI होनानै जों बुंगोन जे रिभिनिउ मोनदोंना मोनाखै रामदेबखौ होखारनो हायैनि बा रामदेबनि बे हाखौ केन्सेल खालामनो हायैनि खोथा गैया बेजों एग्रिमेन्ट दं बे एग्रिमेन्टआ जोंनि आखायाव दं दाबो बेबादि दिनै बै समावबो हमगौ एबसुआबो प्रटेस्ट खालामदोंमोन होबथादोंमोन रामदेबनो हा होनो मोना होननानै आग्रामान गभर्नमेन्टनि दिनाव बेहाय बे समाव
जोंना प्रमद सारानो दानि प्रमद सारानो बिथाङानो एबसुनि प्रेसिडेन्टमोन बिथाङाबो प्रटेस्ट खालामदों खिन्थु दिनै बै समाव रामदेवनिखौ प्रटेस्ट खालामबाय दिनै आदानि आम्बानिखौ नुबाय जे आदानि आम्बानिनो होयोब्ला जों बर' मानसिनि हायानो थांगोन बा जों बर' मानसिनि हा हु गय बागान साहा बागान रबाट बागान बिसोर थांगोन दा बे खेथ्रआव जों बेखौ बाहाय खालामाबालानो जेराव माने दा जों बुंबाय जे नायगावआव खालि हा दं बाहाय खालामनो हायो मालगावआव जों खालामदों बाहाय खालामनो हायो खिन्थु जोंनि बे बर' गामि मैखोम बर' गामि हा रायजो जानाय हाखौ मानो जबरदस्ति खालामबाय थादों बिनि सायावसो जोंहा कुइसन दं आरो बेहाय मा बिथांमोनहा मा बेनिफिट लाबोगोन आदानि आम्बानिनो कम्पानिनो होनानै बिथांमोनहा एपिडिसिएलनो होदों हय एपिडिसिएलाबो जोंनियाव हा मोननो हाया जों बुंनो हायो 6 सिडुलाव मानो होनबा एपिडिसिएला जोंनि बिटिसिनि ट्रेन्सफार साबजेक्ट नङा बे ट्रेन्सफार साबजेक्ट नङैयाव बिसोर मोननो मोना बिदिबा ना नोंसोरना इलेक्ट्रिसिटि नाङा नामा होननो हागौ जोंखौ होनदों माने इलेक्ट्रिसिटि होनदों दस्रा कम्पानि दस्रा स्टेटनिफ्रायबो जों इलेक्ट्रिसिटिखौ बायो जेरै जोंनि इलेक्ट्रिसिटिखौ सालाकाटिनि नेसनेल एनटिपिसिखौ गुबुनावसो लाङो साराउन्डिं 10 किल'मिटाराव जों मोननांगौबो फ्रि कारेन्ट मोननांगौ फ्रि मेडिकेल मोननांगौ आरो माखासे स्कुल कलेजनि फेसिलिटि मोननांगौ बेखौ खालामाखै दा बेखौ खालामोब्ला नोङो पटबजारावनो खालाम नोङो दुदुमारियावनो खालाम बेखौ खालामोब्ला बे गामिनि रायजोजों रायलायनांगौ आरो मा फेसिलिटि दं बेखौबो मिथिहोजोबनांगौ नाथाय बेखौ खालामालानो बिथांमोना जबरदस्ति सुगासिनो दं बे जोंनि थाखाय अन्याय आरो जोंनि 6 सिडुलखौ भायलेट खालामजादों बेनिखायनो जों 6 सिडुलखौ बिथांमोनहा गैला नामा होनबा बिथांमोनहा 6 सिडुलनि सोमोन्दै बुङा जेबो बुङा खिन्थु 6 सिडुलखौ लाखियाब्ला जों ट्राइबेलफ्रा थांनानै थानाया जोंहा जेबो मोनथाय थाहैनाय नङा बेखिनिखौ आङो दा नैबे हानि सोमोन्दै बुंबाय जाहाथे बे हानि सायाव बे इलिगेलखौ जों बिनि सायाव नांबाय थागोन आरो बे इलिगेला जाहाथे गोजोर जानानै थानो मोना आं बेखिनि बुंबाय